क्या मारी भी मो क्या मारी भी 1:25 में हम लोग अभी एफआईआर दे गए हैं पुलिस स्टेशन वो बिल्कुल सामने में है हगरतपुर पुलिस स्टेशन बर'नि मुंदांखा इउटिउबार BBoys बिथांनि मोनसे भिडिअ नुनो मोनदों आरो बे भिडिअआ दुखुनांथाव माने आं बुंगोन बिथाङा बोरैबा रैखा मोनबाय बेयो मोजांनि बाथ्रा आथिखालाव नोंथांमोना नुगोन माने बेफोरबायदि हरनि समाव बा बेबायदि सोरबा मानसिखौ जुदि हारसिं लोगो मोनोबा बेबायदि माने इन्टेनसनेलि एटाक खालामनाय बा बिनि सायाव गाग्लोबनाय बेबायदि जाथायखौ जों गोबां नुनाय जाबाय आथिखालाव बेनिखायनो नोंथांमोना अरायबो हुसियार थानाया मोजां सिटिफोरखौ नोंथांमोना जोबोर मोजां सानो आथिखालाव माने सिटिफोरावबो जेबो सेफटि नङा बांसिन गिलु बालु जाथायफोरा टाउनफोराव जायो सिटियाव जायो आथिखालाव गामिनिख्रुइ बांसिन गिलु बालु जाथाया सिटिफोराव जायो बेनिनो बे एग्जाम्पल नोंथांमोना नुजोब्बाय जानांगौ आं बेवहाय मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना सोरबाफोर इउटिउबार सोरबा इनफ्लुएन्सार बा फेसबुक क्रिएटर सोरबा ब्लगार बायदिसिना गोबां दं बेबायदि आथिखालाव बर' सेंग्रा सिख्लाफोरा बेनिखायनो जायबो हागो जेरावनो मेरावनो थांनानै गोसोबादि भिडिअ बानायो नाथाय बैहाय खैफोद जानायनि बहुत चान्स थायो आथिखालाव सोरबा नोंथांखौ हिंसानि नोजोरजोंबो नायनो हागौ बा जानो हागौ माने खायसे ओरैबायदि मानसि थायोना जोंनि बर' मानसिफोरखौ नायनो हायै मानसि बहुत थायो सिटिफोराव टाउनफोराव बेबायदि मानसि बहुत थायो स' बैबायदि मानसिफोरखौ नोंथाङा जुदि लोगो मोनफ्लांबा बेनो नोंथांखौ एटाक खालामनो हागौ आरो बेयो बहुत साननो गोनां जानानै फैदों स' BBoysनियाव जाबायदि जाथाया जादों बे खालि BBoysनियाव जागोन बे नङा गुबुननियावबो जानो हागौ बेनिखायनो भिडिअ बानायनाया बहुत माने सिनसियारिटि जादों माने सिनसियार लानो गोनां मोनसे थासारि फैदों आरो नोंथाङा ससियेल मिडियायाव गोसोबादि जा ता दिन्थिनो जा ता बुंनो हाया गोदोनि समाव एसे हादोंमोन आथिखालाव माने नोंथाङा जेलनि माइरं जानो नांनो हायो एरेस्ट जानो गोनां जानो हायो नोंथांनियाव एरेस्टनि मोनसे दाग माने केरेक्टारनि सायाव मोनसे दाग नांनो हागौ स' बायदिसिना जानांगोन बेनिखायनो गोसोबायदि नोंथाङा जि गोसो बेखौनो दिन्थिनो हाया नोंथांमोना क्लिपखौ नुदों जानांगौ क्लिपाव मा बुंदों BBoysआ माबायदि बेखौ लामायाव लाखिनानै माबायदि बिनि फनखौ सेदों माबायदि बेखौ बुदों भिडिअ खालामनो नागिरनायाव माबायदि माने बेखौ बिनि फनखौ सेनानै लादों स' बेखौथ' अबभियासलि जुदि खाथि खालानि सोरबाफोर सिनायनाय मानसिफोराव बेथ' आमखासो BBoysसो होननानै जुदि बुङामोनबा थारैनो बियो संसारनिफ्राय गोमानोबो हागौमोन आरो बेबायदि मोनसे थासारिखौ नुदों आरो हरनि 1 बाजिनि समावबोथाय हरनि 12टाफोराव जादों नङा बे जाथाया स' गुवाहाटीनि काहिलिपारायाव जादों बे जाथाया स' नोंथांमोना हुसियार भिडिअ बानायनाया ओरैनो माने नोंथाङा डलारनि ल'खौ बानायदों होनना सानदोंबाबो गावनि सेफटिखौबो नायनाया अराय इम्परटेन्ट होननानै आं सानो स' हरनि समाव हर गेजेराव नोंथाङा गोसोबादि सिटिफोराव बेरायनाया खैफोद गोनां सिटिल' नङा गामियावबो टाउनावबो फिसा टाउनावबो बेबायदि जाथाया जानो हागौ स' बेनिखायनो बांद्राय नोंथाङा गोसोबादि बेरायनायाबो खैफोद गोनां स' इउटिउबारफोरा बांसिन खैफोद गोनां जानो हागौ खारन गुबुन गुबुन जायगायाव थाङो बेनिखायनो जेसेबां हायो माने हरनिफ्राय गोजान थानाया मोजां आरो जिबायदि जायगायाव डेन्जारास मोनसे सिटुवेसन जादों बै जायगायाव नोंथाङा गोजान जानाया मोजां बै जायगानिफ्राय आरो BBoys फंबायना मोनसे गोरोन्थिया जादों माने बेखौ माथो होनायखाय बे सोरबा सिनायनाय मानसिया गावखौ माथो होदों सानबाय माने रायदावदों साननानै बिथाङा लाखिदोंमोन आरो बेनो सबसे गिदिर गोरोन्थि जुदि डाइरेक्ट फैखानायमोनबा जेबो टेनसन गैलामोन बेनिखायनो सिनाय हायै मानसिया सोरबा माथो होदोंबा रायदावदोंबा नोंथाङा बेनिफ्राय गोजान जाखानाया मोजां खारन सिटियाव नोंखौ रावबो मदद खालामनो फैया बे जाबाय सिटिनि मोनसे कालचार सिटियाव नोंथांखौ सोरबा बुदोंबा सबबो नायबायसो थागोन आरो सोरबाफोर जानो हागौ साफा सानै पुलिसनो खबर हरगोन नाथाय गाव खाथियाव फैनाय नङा रावबो गावनि जिउखौ माने नस्थ' जाजानो लुबैया खारन बेखौ नोंथाङा माबा मोनसे बुंनाय लोगो लोगो नोंथांखौबो एटाक खालामनो हागोन बेनिखायनो सिटियाव गामिनि बायदि कालचार गैया बेवहाय नोंथाङा मा जानो हागौ गिलु बालु खैफोद जानो हागौ